खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 10 आगष्ट 2020 समबार फैदो दिननि फुंबिलिनि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि बे बुहुमनिफ्राय कर'ना भाइरास बेमारा जेब्लाबो खारनाय नंला एबा गोमानाय नंला होननानै माखासे कर'ना भाइरासनि रिसार्च खालामग्रा साइन्टिस्टफोरा फोरमायदों। लोगोसे मध्य प्रदेशनि मिनिस्टार बिथां बिश्वास सारांनाव मैयाहाय कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीराव इन्डियान आर्मिफोरा अपारेशन खालामनानै मैयाहाय सासे टेररिस्टखौ गावथारनो हादों। लोगोसे सानै टेररिस्टफोरा गोब्राब जखम मोनदों होननानै फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं कंग्रेसनि लिडार जितु पाटवारीखौ नरेन्द्र मदिनि सायाव टुइटाराव गाज्रि फट' आपल'ड खालामनायनि थाखाय बे जितु तिवारीखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जासिगोन। फट'खौ टुइटारनिफ्राय डिलिट खालामखांबायब्लाबो बे जितु तिवारीखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनाय जासिगोन होननानै फोसावनाय जादों। लोगोसे भारत हादरा बेकारै थानाय सेंग्राफोरनो दासिमबो जेबो साख्रि होनो हाया होननानै राहुल गान्धीआ बिथां नरेन्द्र मदिनि सायाव सोंखारिदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मुम्बाइ पुलिसा सुशान्त सिंह राजपुतनि केसआव बिहार गभर्नमेन्टखौ गेजेराव हाबखावनो होआखै। नाथाय मुम्बाइ पुलिसा दासिमबो बे केसनि बागै जेबो फिननाय होनो हायाखै। खौराङाव फोसावनाय बायदिब्लाथ' सुशान्त सिंह राजपुतखौ माखासे दुथांफोरासो बुथारदों होननानै फोसावगासिनो दङ। बे केसा जोबोर इन्टारेस्टिं जागोन, मानोना जायबा बुथारदों बेखौ जोङो लासैनो मिथिखाथारसिगोन। लोगोसे काश्मीरनि कर'ना भाइरासनि डक्टर मोहम्मद अशरफ मीर बिथाङा कर'ना भाइरास बेमारजों सन्देर जानानै थैनांगौ जाबाय। बिथाङा गासै 1000निबो बांसिन सुबुंफोरखौ कर'ना भाइरास बेमारनिफ्राय बासायनो हादोंमोन होननानैबो फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि जालुन जिल्लायाव सासे 21 बोसोरनि आइजोआ पुलिसफोरजों टर्चार खालामजानायनि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। दा बे जाथायखौ लानानै खाथियाव थानाय रायजो राजा बिथांमोना पुलिसफोरनि फारसे बेरेखा आन्दोलन खालामदों होननानैबो फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय केरेलायाव लेन्डस्लाइड जानानै दासिम गासै थैनाया 43 जन जाबाय। केरेलायाव दासिमबो माखासे जिल्लाफोरखौ रेड एलार्टआव दोनगासिनो दङ, मानोना केरेलायाव हरखाबैनो बारहुंखा फैनो हागौ बा अखा हानानै लेन्डस्लाइड जानो हागौ। दा बेनिखायनो केरेलानि मोनथाम जिल्लाफोरखौ दासिमबो रेड एलार्ट होनानै दोनगासिनो दङ। लोगोसे गोबां सुबुंफोरानो आंनियाव कर'ना भाइरास बेमारा भुटान हादराव जायाखै नामा बायदिसिना खोथा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरगासिनो दंमोन। लोगोफोर, कर'ना भाइरासआ भुटान हादरावबो जादों, नाथाय बिसोरनियाव गोबां खम जादों, मानोना बिसोरनिया हादोरानो फिसाखा आरो मानसिफोराबो खमखा। दा बेनिखायनो बिसोरनियावबो जादों, नाथाय बिसोरनियाव खम। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोना आङो फुंबिलिनि रादाब आरो बेलासिनि रादाब लाबोबाय थायो। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब, नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।